I'm sorry. Thank you so much. Ma'am, thank you. Ma'am, thank you. मैं ये अभी जाएगा थाईलैंड। इसी को उसको थाईलैंड कंप्लीट हो जाएगा और नेक्स्ट वो अच्छा वो राइडर भी बन जाएगा। ये नंबर स्क्रीन पे लिखा होगा तो आप लोग हमारे टीम में आ जाए और हमारा टीम है कॉक्राझार टीम। थोड़ा सा बोलना। हाँ। माने मेडामा होनदों नोंसोरखौबो आंखौ कन्टेक्ट खालामनो होदों रायजोफोर गाज्रि मोननो नाङा नोंसोरबो जुदि बे कम्पानियाव खामानि मावनो गोसो दंबा स्क्रिनाव होनानै दंखायो कन्टेक्ट नाम्बारखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय नोंथांमोनखौ बे कम्पानियावहाय आराम सोनो मोनगोन आरो नोंथांमोनहाबो आंबायदि सप्तासेयावनो खनजिथा मेदामोनहा मालाय भारत हादरनि माने इण्डियानि थालिरखौ जाला जाहैदों बिसोरो इण्डियानि थालिरा फिसाद्रायनै गोदै खम जाहैदों ओंखायनो बिसोरो दायो थांगासिनो दं खय थारिखआव थांगोन होनामोनथाय गोसोआव गैला आङो माबा थाइलेण्डनि थालिर जाहैनोसै बिसोर थाइलेण्डना थालिरा एसे गिदिर गोलाव गोदै होनदां ओंखायनो बिसोरो थाइलेण्डनिखौसो जाहैनो माबागासिनो दङ जाहैथोंसै एसे फुंनानै फैयो खोमा थाइलेण्डनि थालिर जानानै सोर थांगोन 11टा जाबाबो मारै जाबावनांगौ जाखो बोथोरालाय जोंना माथो खनजिथा मेदामोनहा मालाय भारत हादरनि माने इण्डियानि थालिरखौ जाला जाहैदों बिसोरो इण्डियानि थालिरा फिसाद्रायनै गोदै खम जाहैदों ओंखायनो बिसोरो दायो थांगासिनो दं खय थारिखआव थांगोन होनामोनथाय गोसोआव गैला आङो माबा थाइलेण्डनि थालिर जाहैनोसै बिसोर थाइलेण्डना थालिरा एसे गिदिर गोलाव गोदै होनदां ओंखायनो बिसोरो थाइलेण्डनिखौसो जाहैनो माबागासिनो दङ जाहैथोंसै एसे फुंनानै फैयो खोमा थाइलेण्डनि थालिर जानानै सोर थांगोनथाय थांग्राफ्रा बुरजा दंदां बिसोरनि ग्रुपआ बिथांमोनखौ एसे नायनांगोन थाइलेण्डनि थालिर जाहैग्राफोरखौहाय बिसिबां जानानै फैनो हायो बोथोरानो बिराद माबा फिसालानि सि जोम सुनो नागिरबाय दिनानो बोरैबा जाना होबाय नेनानै थादो लोगोफोर खनजिथा मेदाममोन MBBS डक्टरफोरनि थाइलेण्डआव थालिर जाहैनाय भिडिअखौ बिसोरथ' होखागोन नालाय स' नोंथांमोन बेखौनो एसे बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामहरनाय जाबाय आरोखि सोरबा सोरबाथ' मिथियाखै जानो हागौ मालाय थांनो नागिरदों थाइलेण्डआव थालिर जाहैनो इण्डियाना थावला जाहैदों इण्डियानखौ आंगायबाय नै जायै सानफ्रोमबो ओरैबारै जाबाय थाबायना दा ओंखायनो मालाय थाइलेण्डआव जाहैनोसै जाहैदों गोजोन्थों हेलौ लोगोफोर A few moments later. आङो सप्तासेयावनो बेसेबां मोनदों खुलुमबाय बयनिसिमबो दायो आङो दंफैयो गुवाहाटियावहाय नोंथांमोननो आङो दिनै बेखौनो खोन्थानो सानदों बयनिसिमबो थेंक इउ जासिहरनाय थाबाय दायो आङो खामानि मावगासिनो दङ नोंथांमोननि थाखाय नोंथांमोननि समायनानि थाखाय नोंथांमोननि बेमारनि थाखाय नोंथांमोनहा नुगासिनो दङ ओमफ्राय आं बेखौनो खोन्थानो सानदों जोबोद गोजोनथाव खौरां आङो सप्तासेयावहाय दिनै बेसेबां आर्निं खालामनो हाखो बे कम्पानियावहाय खामानि मावनानैहाय बे कम्पानिनि नामानो जाहैबाय बिकास लाइफस्टाइल नोंथांमोनहाबो सोरबाफोर मावनो गोसो जादोंबा आंखौ कन्टेक्ट खालामदो नोंथांमोनहा अननानैहाय आङो नोंथांमोनखौ बयखौबो सोनानै होगोन आङो सप्तासेयावनो बेसेबां मोनदों ये खंजिता है इसको मैंने 1 वीक पहले मिला था इसका तो 1 वीक का इनकम है ना ये जो कविता है उसको मैंने 1 वीक पहले मिले थे तो इसका जो अभी इनकम मैं बोले थे ना उसका कल और वीडियो बना रहे थे इसका मैं इनकम इसका देखिए इनकम 1 वीक में इसका इनकम आ गया 10,400 सिर्फ 7 डेज का ये इनकम है उसका और जो उसको कैश भी मिला है कैश कितना मिला है 10,000 आङो 10,000 उसको कैश भी मिला है 10,000 नि फाननो हादों आङो माने बेबो माने आंनि एक्सट्रा इनकाम आरोना ओमफ्राय आङो दा आङो सप्तासेयावहाय आंनि इनकामावहाय दिनैहाय 10,000 खालामगोन आरोना सप्तासेल' बेबो मेम हाय जोंनि मेम बेबो मेम ओमफ्राय थेंक इउ सो माच मेम थेंक यू मैं ये अभी जाएगा थाईलैंड इसी को उसको थाईलैंड कंप्लीट हो जाएगा और नेक्स्ट वो अच्छा वो राइडर भी बन जाएगा ये नंबर स्क्रीन पे लिखा होगा तो आप लोग हमारे टीम में आ जाए और हमारा टीम है कॉक्राझार टीम थोड़ा सा बोलना हाँ माने मेडामा होनदों
नोंसोरखौबो आंखौ कन्टेक्ट खालामनो होदों रायजोफोर गाज्रि मोननो नाङा नोंसोरबो जुदि बे कम्पानियाव खामानि मावनो गोसो दंबा स्क्रिनाव होनानै दंखायो कन्टेक्ट नाम्बारखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय नोंथांमोनखौ बे कम्पानियावहाय आरामसे मोनगोन आरो नोंथांमोनहाबो आं बायदि सप्तासेयावनो 20,000 पेमेन्ट मोननो हानाय जागोन दे गोजोननाय मोनो आङो बे दामनि सापर्ट मोननानैहाय थेंक इउ